त्रिपुरा हास्टेनि जतनि से कतर कक्तमा तै वानामा सिसा कक्तमा हास्टेनि काइबरी जागाओ इदि नाइसेरनानि बागै फाइका तावसाक जरातै त्रिपुरा हास्टेओ बेलाखे हजाक रoi तंमानि बीजेपी हापां जेफ्रुबो इदि बाइमां सामुं चालगो তিনি नुकजाखा बादारघाटनि नवजागरण एडिनगर आमचाइ नलसर एरिया ताई खयरपुर आमचाइयो सालसानि सालनो फुंनि सिमी इदि नाइटुकनानि सियांखा दाल बिदाल साबजेक्ट न थुयै केम्पेर बाजारनि स्वरूप बनिकनि नगो बाहायनो इदि नाइटुगै दङ ताई नाइमथांनि बारजाव दङ केन्द्रनि नाइमथां जवान रक ताई स्वरूप बनिकनि उलो फायार सार्भिसनि हाबा कारजाक सेबुक ताई कायसा हापां फातारनि मथा मेनेजार ओङै सामुं ताङै दंमानि जरावो ब गोबांमा रां आजिखा हनै कक्तमा आबुनो ब बरनि अजिखा बाहिके आजिखा नाइचेरन बागै तावै इदि हेफाजाब ताई बिनि बुफायं टीसीएस अफिसार सुमेश बनि ताई ब सामुंख्लाय दङ बिशालगड़नि एसडीएम हाबानगो अ नाइटु मुरंनो तुई बेलायखेनो थर थर करेलाजा त्रिपुरा जे इलिगेल सामुं ताङै ताबुक हजागं थाय अ काइब्रै इदि ताबुक नाइ